बिसिनि माबा माखौ बायो आङो आथारथारल' दङ नायखायो आङो आङो मोनसे जायगायाव फैदों बेनो जाहैबाय बालाजार बायनि सालबारि होननानै बुङो बे जायगाखौहाय बेयाव माने मोनसे सुइस गेट हगारदोंमोन आरोना ओमफ्राय बांद्राय एसेबां गिदिर नङा सुइस गेटआबो फिसाल' आरो फिसा माने एसे गिदिर जागोन होननानै बुंना लादो बेफोरनो सुइस गेटआ ओमफ्रायहाय माने बेयावहाय दै हगारदोंमोन सुइस गेट हगारदोंमोन आरो ओमफ्राय आंनो दा बेयावनो दंफैयो बेनो जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने सान्थिफुरनि खोला माने बालाजार गमात होननानै बुङो बेनि खाथियाव माने बेखौ सालबारिबो गोग्लैबाय अमा सुइस गेटआवहाय आं दंफैयो ओमफ्राय दा बेवहाय माखासे बे सुइस गेटखौ हगारनायजों लोगोसे गोबां मानसिफ्रानो ना हमनो होननानै हमफैदोंमोन ओमफ्राय आंनि फैनाया लेट जादों मानो होनोब्ला फुंनि 8टासो बायदियावनो हगारदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि दोमै दंमोन दहाय फुङाव मानसिफ्रा ओमफ्राय आंनि मिन्थिनायाथ' मथा मथि 11टासोसो मिन्थियो नालाय आं बेनि थाखायनो सफैनो हायाखिसै जिनाखि हगारनाय टाइमावनो आं मोनफैयोमोनब्ला गोबां मानसिनि ना हमनायखौ आं नुनो मोनगौमोन दा माखासे मानसिफ्रा खोन्थानो जाहैबाय बेवहाय ओरैबायदि ना हमनानै मोनदोंनो ओमफ्राय बिदिनो बामि नास्राय ओमफ्रायहाय फिथिख्रि ना दारिखा गोबाङै बायदि रोखोमनि ना मोन्दों होननानैहाय आंनो फोरमायबाय आरो ओमफ्राय नैबे सुइस गेटखौहाय हगारदोंमोन आरो ओमफ्राय माखासे मानसिफ्रा गोबाङै ना हमनानै मोन्दोंमोननो ओमफ्रायहाय आङो खोनानाया माने लेट जादों आरो फैनाया ओमफ्रायहाय आङो मिन्थिनो मोनाखिसै ओमफ्राय फैनो लेट जाबाय नालाय ओमफ्राय गोबाङै ना हमनाय माखासे मानसिखौ मोनाखिसै आरो ना हमाखै नै बालाजारनि सुइस गेटमोन आरो बेयाव मादै ना मोनबाय दहाय लांखांबाय बेसेबांसिमथो मोनामोन आधा केजिसो ने मा ना मादै नोंलाय बेयावनो नों बालाजारनि खा आच्छा माने आं बेखौ सुइस गेट हगारदों होननानै मिथिदोंमोन ओमफ्रायहाय मिन्थिनाया माने आं दासो मिन्थिदों माने सुइस गेट बैयावहाय इदि हगारदों होननानैहाय ओमफ्राय आङो फैनो लेट जादों नालाय ओमफ्राय दासो सफैबाय ओमफ्रायथ' गोबाङैनो हमदोंमोन ना दहायफोर नाखौ ने मोनलादों ने ओरैनो मा ना मोननायमोन जेनेबा मागुर मोनदों नास्राय मोनदों गुरलाय थेंना ना मावा फिथिख्रि मोनदों बामिफोर बिदि मोनदों ने अयथासार गोबांमोन नामा दहायो जि गोबां बे बुंजोबदोंमोन आयो खयथासो बायदि टाइमावमोन माबा जागौमोन दाहाय 8:30 साराय 8टासो बायदियाव ने आं खोनानायाथ' दहायसो मिन्थिबाय मैयाफोरनो मिन्थिनाय मोनब्ला मैयानो फैजागौमोन आरो ओमफ्राय नोङो होमब्ला दहायहाय लांखांखाबाय खेबसे लांखांनानै मैथाजों संना जाना फुंबाय बेसे खय केजिसो बायदि मोना आंनि बारा गैया आधा केजिसो लांफैदों आं आरो दाबो मोनबावगोन दा मोनबावगोन दे साम' खनदों ना दहाय जा बुरजा थारमोन दाना मानसिया ना दहाय जि बुरजा थारमोन दहायफोरो हमनाया दहायफोर जि बुरजा थारमोन ना मानसिखौ होनदां आङो मिन्थियासै ओरै आदा ओरै मारै दं खबर सबर मोजाङै दं दा मोजाङै दं जाहैबाय बे जाबाय आंनि बिदा जायो जाहैबाय आरो बिराद मोजां मानसि सिगां बेखौनो लोगो मोनलायबाय थायो ओमफ्राय मा लाखो ना जेबो नामा सोंबोरा थारमाने ना सारैदोंमोन नै आदानावहा मोनसे सोंनोसै माने बेखौ मा दै होनोमोनलाय मरा बुहुद दै आं सानदों अमा बुरि दै मरा बुहुद दै माने बेवहाय मोनसे सुइस गेट दं आरो ना बेखौ मा गामि होनोमोनलाय सालबारि एक नं सालबारि माने बे सुइस गेटआवहाय गोबाङानो मानसिफ्रा ना हमनानै मोन्दोंमोन आरो ओमफ्राय दा आदायाबो नोंबो बेयावनो हमखादों ना नाया बाहायनो हमदों लांबाय ओरै बेसेबांसिम मोनखो नाया बाल्थिंसे मोनदों वाव मा ना मोनखो सिंगि मागुर नास्राय बोथिया फिथिख्रि माने आंबो बेयावनो फैदोंमोन माने बेयावहाय ना सुइस गेट हगारदों होननानै मिथिनाय लोगो फैदोंमोन ओमफ्राय आंनि फैनाया लेट जाबाय ओमफ्राय दिनै गुरनाया गाखोआसै ने मा ना गाखोखो नाथुरसो ने दहाय लांजोब्बायनो ना मोजाङा दाथ' आरो दैयाबो देरफिनबाय दहायथ' एकदम गुलिल'थारमोनदां ना बे गामियैनो सासे माने बे जाहैबाय लकेल इंलिस रायलायग्रा मानसि आरोना बेहाय बियो ना हमनो फैदोंनो आं बेयाव एसे सोंनो फै ना मोनदों दा बाव मोनाखै गैया नै गिदिर मोनदों नाया नों गैया लकेल इंलिस रायलायग्रा मानसिया माने मानसिया एसे
रायलायनो गोरों बायदि नुयो आरो सियान नुयो मानसिखौ मा रायलायनो रोङा ओमफ्राय आं नोंनावहाय सोंदों माखासे नैबे आदानावहाय सोंगासिनो आदा बेखौहाय खयथासो बायदि टाइमावहाय माबानायमोन सुइस गेटखौ हगारनायमोन 8थासो बायदियाव ने ओमफ्राय ओरैबायदि ना मोन्दोंमोन नामा दहायफोर मोन्दों ने मा ना मोनखो ओरैनो मागुर मोनबाय सोरबा बामि बायदिसिना ओमफ्राय नोंहालाय नोंहालाय दासो फैनाय ना दहायनो फैनायमोन आंबो माने खोनाहोदोंमोन दाख्लैनिफ्रायनो बालाजार सुइस गेटआवहाय हगारगोन होननानै ओमफ्रायहाय सासे मानसिनावहाय सोंहरफिनदोंमोन आं गाबोन हगारगोन होननानै बुंदों ओमफ्रायहाय आंबो टाइमाखौहाय 12थासो बायदियावसो जागोन साननानैहाय आं सफैनाय जायाखिसै आरोना ओमफ्रायहाय माने आंबो बे टाइमावहाय 8थासो बायदियाव सफैनो हायोब्ला मोजां जागौमोन माने गोबाङैनो मानसिफोरनि लैहोर ना हमनायफोरखौ दंबावो ने बबेथिंथो सानदों अ आच्छा ओमफ्राय नों आधा केजिसो बायदि मोनबाय ना मोनाखै आच्छा वाव मोन्दोंथ' नै माबा मोन्दों नै खांखिला मोन्दों फिथिख्रि मोन्दों नास्राय मोन्दों अनेकथा रोखोमनि मोन्दों आरोना दे आदा हामबायसै दिला दे नै ओरैहाय ओरै दै रानखावनायावहाय नै बिदि खना खनायाव नोगोर नाथायबाय ना मोनबाय एसेल' मोन्दों ने दहाय जा बुरजा मोन्दोंमोन ना ने ए दहायनि फुङावहाय मोन ने लोगो मोनादोंमोन नाया एसे मोनदों नायनि दाबो मोनबाय एसे ए लांजोबायसो बेसे बुरजा मोनखो गोबाङै मोनबाय खबाइनो हबाय वा नै दे नायनांगौलै साला बिदि सारनो ना थारिखाव दं मानसि गोथां मोसानायनिफ्रायथ' मोनदां नायनो सिनेमा माखौ बायो आङो 18 थारिखाव दंनो नायखायो आङो हाब्रु गोजा नै बिदि हाब्रुआव इब्रिजों खोमा नाङा ने मोनबाय माथो नाया दे बेसेबां बुरजा मोनखो माबायदि ना मोन्दों बोथिया बामिफोर मोनाखै ए ओमफ्राय दासो हगारनाय दा दहाय हगारनायमोन खोलाय ए 7थासो बायदियाव ने मा दै होनोमोनलाय बेखौ मोन गैया गोलैलाङा दे दा थांसै मिसाय ना मोन्दों मोनाखै रोङा ए